हेलो लोगोफोर नोंथांमोना माबायदि दङ स' गासिबो मोजां दङ जानो हानाय नङा होमबा गोबाव जाबाय बेबायदिनो भिडिअ सिडिअ होनो मोनाखै थ' मा होनबावनो नङा होमबा गोरिब खाफाल थाखा फैसा गैजायि बर'बो थांनो हायाखै थ' बेबायदिनो खस्थ' खालामाबा जेबो जाया नङा होमबा दानिया मा नांगौ बबावबाफोर बेरायनो थांबाबो फैसा नांगौ नङा होमबा फैसा गैयाबा जेबो गैया होननाय बायदि आरोना ओरैबायदि कन्डिसन जागासिनो थ' बिनिखाय आखायाव फैसा गैयाबा जेरावबो थांनो हाया आरोना थ' मिनिमाम 1000 नांथारगोन गावनि माबा पकेट खरसा नङा होमबा होमबाथाय एसे गिदिंनो हायो दा बिबो गैया जाना दोङो थ' मा खालामनो गोरिब खाफाल नङा होमबा 10 थाखा जीवन लाख थाखा सिमां होननाय मोनसे माबा साइरि दङना थ' बे कन्डिसना जानो हमदो आरोना थ' नेक्स्ट इयारफोराव नायनोसै बेरायनो हायो ना हाया थ' बेरायनो नाजानोसै आरो आंनि मबाइलाबो एसे गाज्रि जानानै दङ केमेराफोराबो बहुत माने खाथिया जाना दोङो थ' बिनि थाखाय बेरायनोबो हायाखै थ' नेक्स्ट इयारफोराव नाजानोसै एसे मबाइल मोजांबो लागोन सानदों खिन्थु साक्सेस जागोन ना जाया बेखौथ' मिथिलानो थ' नायलांबाय थादो नङा होमबा नोंसोरो लानो हागोन हाया थ' लानो हाबा डेफिनेटलि आनबक्सिंनि भिडिअफोराव नुनो मोनसिगोन थ' लाबा एसे मोजां मबाइल लानोसै नङा होमबा एसे मोजां केमेरा क्वालिटिनिफोरखौ थ' मा खालामनो नङा होमबा थ' बेनिखाय आं नोंथांमोनखौ बुंनो खावलायो जि पैसा कामाव इसके बाद घुमो बेबायदि होनना बुंनांसिगोन आरोना थ' लोगोफोर ओरैबायदि मा होनना बुंबावनो दा न'खरावबोथ' माने जेनेबा बिनो हालिया नङा होमबा देरबाय लावबाय होननाय बायदि थ' देरबाय लावबाय दाबो जुदि न'खरनि फारसे एटेक होबाय थायोबा गोबां माने दुखुनांथाव खोथा बियो थ' बिनि थाखाय न'खरनि फारसे जेबो माबा खालामथ'वाखै आरो बिबाबो गाज्रि नाङो दानिया लाजिनाय मोनो गावखौनो थ' बिनि थाखायनो गावनो खामायगोन नङा होमबा बैसो जाबोदों गाव खामायनो हायाबा उनाव मा खालामना जागोन बेबायदि मोनसे कन्डिसन दङ दा बेनिखाय फैसा कामावथ' बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन थ' नोंथांबो साननो हाजि मा नांगौ मानसिनो फैसा कामाय आरो फरायनायाव मोजां गोसो साकरि ला नङाबाथाय खामानि मावना जागोन सानदोंबा आन्दायगोन लोगोफोर आन्दायगोन जेसेबांनो बुङो एसेबांनो गोलाव जालांबाय थायो थ' नायनोसै लानो हायो ना हाया नङा होमबा सिमांफोरा जाफुङो जाफुङा ओरैनो बिराद खाफाल गाज्रि जाना दंखायो जिखुनु सिमांफोरानो साक्सेस जायाखै आंनिया थ' मा खालामनो आरो नङा होमबा 10 थाखा जीवन लाख थाखा सिमां होननाय बायदि थ'